गिबि सेन्टारावनो जिसु ख्रिस्टनि मुङाव बयनिसिमबो Emmas.Wisdom चेनेलनिफ्राय गोजोननाय जासिहरो, बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आरजजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जेब्ला आङो गोदान भिडिअ लानानै फैयो अब्ला नोंसिनियाव सहैग्रोनाय बायदि। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअखौ लानानै फैबावबाय। बे जाहैबाय 7 बोसोर क्लेश, जेखौ जोङो नुजाहोजानाय 6निफ्राय लानानै 19सिम जेब्ला जोङो फरायो अब्ला जों बे बाथ्राफोरखौ जों नुनो मोनो। दा आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो हास्थायगोन दि 7 बोसोर मोहा क्लेश बा क्लेश जे जोङो गिर्जाफ्राव जोङो खोनाबोबाय थाबाय, सयसथिनि खोथा जों खोनाबोबाय थाबाय। दा बे बाथ्राया बबे आयदानिफ्राय बा बबे इसोरनि रावनिफ्राय बा बबे बाइबेल पदनिफ्राय बोखांजाया बा नागिरनानै जोङो मोननो हायो, आं बिनि सायाव नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनो आङो सानदों। दा बेनिखायनो अनजाग्रा लोगो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायोब्ला नोंथाङा गमामायैनो 7 बोसोर जे मोहा क्लेश बा क्लेश बिनि बाथ्राखौ फारि फारियैनो मोनथिनो हागोन। अन्नानै नोंथाङा जोबजासिम बे भिडिअखौ नायलां। दा सिगां आं नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावनिफ्राय बाइबेल पद दिन्थि नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिग्रोनि। सिगांसिनथार जोङो जेब्ला इसोरनि रावखौ दानियेलनि 9 अध्याय 26निफ्राय लानानै 27सिम जेब्ला जोङो फरायो अब्ला जों इसोरनि रावखौ जों नुनो मोनो 72 सप्ता आरो जोबथारनायाव जोङो 72 सप्तानि जे बाथ्रा जोङो रायज्लायो अब्ला 27 पदआव जोङो नुनो मोनो 1 सप्ता। जाय 1 सप्ताया जोङो जेब्ला कैलकुलेशन खालामो अब्ला जों बेखौ नुनो मोनो जाहैबाय 1 सप्ताया 7 बोसोर, एक दिना 1 बोसोर, बेनिखायनो 1 सप्तायाव गासै 7 दिन थायो, बेनिखायनो गासै 7 बोसोर। दा जोङो दानियेलनि 9 अध्याय 26निफ्राय लानानै 27 पदआव जोङो बे जिनिसखौ जोङो नुनो मोनो 72 सप्ता। नाथाय बे सप्ता जे 27 पदआव जे जों नुनो मोनो बे जाहैबाय 7 बोसोर बा 1 सप्ता। दानियेलनि 12 अध्याय 7 बेयाव जोङो जेब्ला जोङो नायो अब्ला दानियेला जोंनो फोरोंदों समफोर आरो खावसे सम। समा 1 बोसोरखौ बुजायदों, समफोरा 2 बोसोरखौ बुजायदों आरो खावसे समा आधा बोसोरखौ जोंनो इसोरनि रावा फोरोंदों। आरो बेखौबो जों नुनो मोनो नुजाहोजानायनि 12 अध्याय 14आवबो दानियेला जेरै बुंदों समफोर आरो खावसे सम बे एखे दानियेलनि जे बाथ्रा आरो नुजाहोजानायनि बाथ्रा, बे बाथ्राफ्रा एखेयानो। सम बेयो मोनसे 1 बोसोर, समफोर 2 बोसोर आरो खावसे बोसोरा जाहैबाय गासै 3.5 बोसोर। दा जों बेखौ जों नुनो मोनो। नाथाय दानियेलनि 12 अध्याय 11 आरो 12आव जोङो जेब्ला जों नायो अब्ला जों बेखौबो नुनो मोनो जे 1290 आरो 1335 जोङो बेखौ जों नुनो मोनो। दा 3 बोसोर खावसे आरो 3 बोसोर खावसे बेयाव जोङो जेब्ला जों नायो 3 बोसोर खावसेयाव गासै 1260 थायो, नाथाय 30 दिन बारा नैबे, मानो होनोब्ला 1290 दङ आरो 1335 जाहैबाय 75 डेज एक्सट्रा। दा जोङो बेखौ दानियेलनि 12 अध्याय 11, 12 जों नायोब्ला जोङो फरायोब्ला बे जिनिसखौ जों नुनो मोनो। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनायजों लोगोसे जुदि बाइबेल अध्यायखौ जुदि फरायनो गोसोब्ला नोंथाङा बे भिडिअखौ पज खालामनानै दानियेलनि 12 अध्याय 11 आरो 12खौबो नायनो हागोन। दा नैबे 7 बोसोरखौ 3.5 बोसोर
बिखौ राननाय जादों। मोनसेया जाहैबाय नैबे सिगांग्रो जे 3.5 बोसोर बेखौ क्लेश होननानै बुंदों आरो नैबे खावसे जे 3.5 बोसोर बेखौ मोहा क्लेश बा बांसिन गिदिरसिन इसोरनि रागाया संसाराव नुजाथिफैगोन। दा सिगां जोङो इसोरनि रावखौ जेब्ला जों नायो नुजाहोजानायनि 6निफ्राय लानानै 13सिम जेब्ला जों नायो अब्ला जोङो इसोरनि रावखौ जों नुनो मोनो बे 3.5 बोसोर जे क्लेशआव गासै 7 महरखौ जों नुनो मोनो 7 महर जेराव जोङो नुजाहोजानाय 6 अध्यायाव जेब्ला जोङो फरायो बे जिनिसखौ जों नुनो मोनो। आं इयुनाव बे 7 महरनि सोमोन्दैबो नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिगोन, नाथाय आं दिनै जास्ट इन्ट्रडक्शन बायदि नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। नैथियाव 7 ट्राम्पेट्स बा बिगुल बा सिफुं होननानै बुंदों। सिफुं बा जानाय नङा, बिगुल 7 बिगुल बेखौ जों नुनो मोनो आरो बे जों इसोरनि राव बुंदों बेखौ 42 मान्थस बा 42 मास आरो बे 3.5 बोसोरा 1290, नाथाय जिउसनि केलेन्डाराव गासै 360 डेजल' थायो। जोंनि इंलिश केलेन्डाराव गासै 365 थायो, नाथाय जिउस केलेन्डाराव गासै 360 डेज थायो। दा बेनिखायनो जोङो बेखौ नायोब्ला जोङो सानोब्ला जों नुनो मोनो दि गासै 30 डेज एक्सट्रा 30 दिना गासै एक्सट्रा जायो, गासै 1260 डेज जानांगौ। दा नैबे 30 डेज एक्सट्रायाव जानांगौ एन्टिक्राइस्टआ फैगोन आरो 666 खोथा जों खोनाबोबाय थायो, बे जिनिसखौ बियो गायसनगोन। दा जों बेखौ नुनो मोनो। दा जोङो जेब्ला जोङो नुजाहोजानायनि 7 अध्यायाव जोङो फरायोब्ला जों नुनो मोनो 1,44,000 बा 1,44,000 जिउसफोरखौ इसोरा गावनो महर बुगोन। जोङो बे आयदाखौबो जों नुनो मोनो नुजाहोजानायनि 7 अध्यायाव। आरो बेबायदिनो जोंनो इसोरनि रावा बुंदों 8 अध्यायनिफ्राय जेब्ला जोङो फरायो अब्ला जोङो नुनो मोनो जे 7 बिगुल सुनाय इसोरनि रागा बे संसाराव सफैगोन, बेखौबो जोङो 8 अध्यायनिफ्राय फरायोब्ला जों नुनो मोनो। दा जोङो बेखौ फारि फारियै जों नुनो मोनो। दा जोंनो इसोरनि रावा बेखौबो फोरोंदों जे गेजेर माखायाव नंखाय ख्रिस्ट बा एन्टिक्राइस्टआ इजराइलजों जे सान्थिनि रादाय खानायखौ बियो सिफायगोन आरो मन्दिरावबो बियो सानफ्रोमबो बुलि होनाय, बे बुलि होनायखौबो बियो बन्द खालामगोन आरो बियो 666खौ बियो लानानै फैगोन। आं इयुनाव बे 666नि बिसय आं नोंथांमोननि गेजेराव स्रायैनो बिबुंथि लाखिगोन, नाथाय आं जास्ट इन्ट्रडक्शन नोंथांमोननि गेजेराव लाबोग्रोदों। दा नैबे नुजाहोजानाय 13 अध्यायनि उननिफ्राय जेब्ला जों नायो अब्ला जों नुनो मोनो इसोरनि रागाया आरो बांसिन सफैबावगोन। जेब्ला नुजाहोजानायनि 16आव जोङो फरायो अब्ला 7 खुरै इसोरा बे संसाराव गावनि आर्फनि दारै बियो लाबोगोन, बे इसोरनि रावा बुंदों, जायखौ जोंनि नुजाहोजानायाव 42 मान्थस बा 42 मास बेखौ जोंनो इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। दा नैबे एक्सट्रा जोंनाव 75 एक्सट्रा जायो, गासै 1335 डेज, जायखौ जोङो दानियेलनि 12 अध्याय 12आव जों नायब्ला जों नायो अब्ला जों नुनो मोनो। दा नैबे 75 डेज एक्सट्रा, बे 75 एक्सट्रा डेजखौ गोबां बाइबेल पन्डितगिरिफ्रा सानो जे मेथ्युनि 25 अध्यायाव जे इसोरा गावनि बोरमा मेन्दाखौ बोरमा फालोनिफ्राय आलदा खालामगोन होननाया नैबे जानो हागौ 75 डेज एक्सट्रा, बे एक्सट्रायाव बियो खालामगोन होननानै गोबाङा सानो। आरो बेनि उनावसो नैबे 3.5 बोसोरनि जोबहांहां जायगायाव जोबहांहां थासारियाव जिसु ख्रिस्ट'आ खननैनि लागै बियो संसाराव फैगोन आरो फैनानै बियो संसाराव 1000 बोसोर रायजो खुंगोन। नुजाहोजानाय 20 अध्यायाव जेब्ला जोङो नायब्ला जों बे बिषयखौ जों नुनो मोनो।
दा गासै बिसयखौ जोङो नुनो मोनबाय होनब्ला जे गासै इसोरा 7 बोसोर जे क्लेश बा मोहा क्लेश बेखौ थिनानै दोनखाबाय इयुननि थाखाय आरो बेयो सोरनि लागै जों बेखौबो जों नायनि दा नैबे बिसयखौ नोंथांमोननि गेजेराव आरोबाव आं बुंनो हास्थायदों 7 बोसोर क्लेशनि आखुथाया माबायदि जागोन बा नेचार इंलिशाव बुंदों बे माबायदि जागोन आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव आरोबाव बिबुंथि लाखिबावनो सानदों बे 7 बोसोर महाक्लेशा इसोरनि रागा जोंफ्रुनायनि संसाराव नुजाथि होनाय थासारि जोङो बेखौ 1 थिसलनिका 1 अध्याय 10 जेब्ला जों नायो अब्ला बेखौ जों नुनो मोनो नुजाहोजानाय 6 अध्याय 16निफ्राय लानानै 19सिम जेब्ला जों नायो जों बेखौबो जों नुनो मोनो गासैबो इसोरनि रागा जोंफ्रुनाया गासै संसाराव नुजाथिगोन नैथियाव जों बेखौबो जों नुनो मोनो बियो साजा होनायनि सम इसोरा गावनि रागाखौ बे संसाराव नुजाथि होगोन आरो गावखौ खुलुमै बा इसोरनि आयेन बारसिग्राफोरनो बियो साजाखौ होथारगोन बियो 7 बोसोर महाक्लेशा खैफोदनि सम जेरेमिया 30 अध्याय 7 आरो दानियेल 12 अध्याय 1आवबो जोङो नायब्ला जों बेखौ नुनो मोनो आरो ब्रैथियाव जोबस्रांनायनि सम जे 7 बोसोर महाक्लेशा बियो जोबस्रांनायनि सम जेब्ला जयेलनि 1 अध्याय 15 आरो जयेलनि 2 अध्याय आरो 1 थिसलनिका 5 अध्याय 3आवबो जों नायब्ला जों नुनो मोनो जिसु ख्रिस्ट बे संसाराव फोरबोनि दिनखौ बियो लाबोगोन आरो फोरबोनि दिना जाहैबाय बे संसाराव गोबां खस्थ दुखु आरो इसोरनि रागा नुजाथिनाय दा नैबे बिसयखौ जों नायब्ला जों नुनो मोनो आरो नुजाहोजानाय 6 अध्यायनिफ्राय लानानै 19सिम माथाइनि 24 अध्याय 24 आरो लुकनि 17 आरो मार्कुसनि 13आवबो जों नायब्ला बे बिसयखौ जोङो नुनो मोनो आरो बे इसोरनि रागा बे संसाराव नुजाथिगोन आरो बाथियाव आं बेखौ बुंनो हास्थायदों 7 बोसोर महाक्लेशनि आखुथाया जाहैबाय संहार जानायनि सम जेब्ला जोङो नुजाहोजानाय 6 अध्यायनिफ्राय 19सिम जों नायो अब्ला जों नुनो मोनो संसाराव ओरैबायदि जोबस्रांनायखौ जों नुनो मोनो इसोरनि रागाया बे संसाराव फैगोन बांग्रिफोर मावगोन हाथरखिफोर गोग्लैगोन बेबायदिनो गोबां नेचारेल डिजास्टार जागोन जोङो बे बिसयखौ जोङो नुनो मोनो आरो जापानिया 1 अध्याय 14 आरो 15आवबो जों नायब्ला जों बे बिसयखौ जों नुनो मोनो 7 बोसोर जे क्लेशनि आखुथाया जाहैबाय न्याय होनायनि सम इसोरा बे संसारखौ न्याय होगोन मानोना बे संसारा पापावनो गोदोबाय आरो पापनिफ्राय मानसिफ्रा गोसो सोलायनानै इसोरखौ आजावाखै बेनिखायनो बे 7 बोसोर महाक्लेशनि आखुथाया जाहैबाय इसोरनि न्याय होनायनि सम 7 बोसोर जे क्लेशनि खोथा जों रायज्लायबाय थायो बियो सोरनिफ्राय जागोन बे बिसयखौ जोङो दान्दिसे सम जों नायनि जे 7 बोसोर जे क्लेशनि पुंखा बा सोर्स अफ द ट्रिबुलेशनआ बियो इसोरनिफ्रायनो जागोन क्लेशनि पुंखाया इसोरानो मानोना इसोरा बे संसाराव गावनि रागाखौ बियो नुजाथि होगोन आरो मानसिफोरखौ बियो साजा होगोन जोंनि इसोरनि रावा बुंदों बे इसोरा गासै संसाराव गावनि रागाखौ नुजाथि होगोन बेखौ जोङो नुजाजानायनि 6निफ्राय लानानै 19सिम जोङो बे बिसयखौ जों नुनो हागोन आङो बेखौबो नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों बे 7 बोसोर महाक्लेशा बा क्लेशा सोरनि थाखाय जेब्ला जोङो दानियेलनि 9 अध्याय 24आव जों नायो अब्ला जोङो 72 हप्ता आरो बे 72 हप्तानि जे मोनसे बाहागो बे 1 हप्ता बेयाव जोङो जेब्ला जों नायो अब्ला जों बेखौबो जों नुनो मोनो दानियेला जोंनो फोरमायदों इसोरनि रावा बुंदों 72 हप्ता बा 1 हप्ताया नोंनि रायतफोरनि थाखाय होननानै इसोरनि रावा बुंदों
जेब्ला जोङो 24खौ जोङो नायो अब्ला नोंनि रायत बा नोंसिनि मानसिफोरनि थाखाय होननानै जेब्ला बुङो अब्ला जों बेखौ जोङो मोनथिगौ जाहैबाय दानियेला इजराइलफोरनि थाखाय बे खोथाखौ बुंदोंमोन। दा नोंनि रायत बा नोंनि मानसिफोरनि थाखाय बेया जाहैबाय इजराइलफोरनि थाखाय। दा 7 बोसोर महा क्लेशआ पार्टिकुलारलि इजराइलफोरनि थाखाय जोंनो दानियेलनि 9 अध्याय 24 पदाव जोंनो इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। नैथियाव नोंनि गोथार नोगोरनि थाखाय बे जाबाय जेरुसालेम सिटी नोगोर, बे नोगोरनि थाखाय इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। दा 7 बोसोर महा क्लेशआ इजराइल मानसिफोरनि थाखाय आरो इजराइल हादोरनि थाखाय बा नोगोरनि थाखाय इसोरनि रावा दानियेलनि 9 अध्याय 24 पदाव रोखायै जोंनो फोरोंदों। आं बेखौबो नोंथांमोननि गेजेराव बुंबावनोसै 7 बोसोर क्लेशनि थांखिया मा? The purpose of 7 years tribulation मा? दानियेलनि 9 अध्याय 24आव जोंनि इसोरनि रावा बुंदों मोनबा थांखिफोर। बे थांखिफोरा जाहैबाय इनाय मावनाय आरो पाप मावनायखौ फोजोबगोन बा फोजोबनो थाखाय इसोरा बे 70 सप्ताखौ दानियेलनि 9 अध्याय 24 निफ्राय लानानै जेब्ला जोङो नायो अब्ला जों बेखौ नुनो मोनो। दा जोबथा सप्ता बे जाहैबाय 1 सप्ता बा 7 बोसोर। बे सप्ता जोबनाय लोगो लोगो इनाय मावनाय आरो पाप मावनाया जोबनानै थांगोन। अपराध मावनायखौ खोमोरनो थाखाय इसोरा बे 7 बोसोर महा क्लेशखौ संसाराव दोनदों। अनजिमा गैयाजासे न्यायखौ फोजोबनो। टाइपिं मिस्टेक जाबाय बियो। ब्रैथियाव दर्शन आरो नाबिनि खोथाखौ जाफुंहोनो बा फोजोबनो होननानै बुंदों इसोरनि रावा। बेखौबो 7 बोसोर महा क्लेशखौ दोननाय जादों। दा जों बेखौ नुनो मोनो दि जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ खननैनि थाखाय बियो संसाराव फैगोन बे समाव दर्शन आरो नाबिनि खोथाफ्रा गासिबो जोबनानै थांगोन बा जाफुंगोन। बे खोथाखौ इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। बाथियाव गोथारसिन जायगाखौ अभिषेक खालामनो थाखाय बे 7 बोसोर महा क्लेशखौ दोननाय जादों। दा 7 बोसोर महा क्लेश आरो महा क्लेशनि गाहाय जाथायफ्रा नैबेनो जाहैबाय। आं गिबियाव नोंथांमोननि गेजेरावबो बुंनानै दोनखाबाय जे 7 स्नि महरफोर आरो 7 बिगुर सुनाय बेखौ जों नुनो मोनो। आरो बेबायदिनो नंखाय नाबि ओंखारगोन, नंखाय ख्रिस्ट' ओंखारगोन आरो बे नंखाय ख्रिस्ट'आ सयसथिखौ बियो लाबोगोन। आरो बेबायदिनो 7 खुरै आरो आर्मागेदन दावहा आरो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननाय बे 7 बोसोरनि गाहाय जाथायफोरखौ जों नुनो मोनो। आरो नैथि हिन्जाव जे नुजाहोजानायनि सत्रनिफ्राय जेब्ला जों नायो जोङो बेखौबो जोङो बाबिलननि खोथा जोङो नायब्ला जों नुनो मोनो। आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां जे दावहा जागोन आर्मागेदन बे खोथाखौबो जोङो नायब्ला जोङो स्रायै जों नुनो मोनो। दा इयुनाव आं नैबे बिषयफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हास्थायदों। दिनै आं जास्ट नोंसोरनि गेजेराव मोनसे इन्ट्रडाक्सन पार्टनि थाखाय आं लाबोबाय। आं आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि रावखौ मोजाङैनो बुजिनो हाबाय आरो आं आसा खालामो इयुनाव आरो बेबायदिनो नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ लाबोबाय थागोन। आं दिनैनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनबाय। इसोरा नोंथां